थालानिखौ गुन्दाखौ लाजेरोंनिया गाव गावफ्रा चेयारमेनफोरजों सिथाब मोनजायो। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा माखासे बर' आइजोफ्रा, बर' बिमाफ्रा UPPL नि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों। थामहिनबा मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौनो फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव फेजेननांगौ होननानै जोंनि माखासे बर' आइजो, बर' बिमाफ्रा गोबां बाथ्रा बुंलांदों। फारसेथिं प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनगोन रायजोफोर। अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो खोनासंलांबानो जाबाय। दिनै बर' बिमाफ्रा प्रमद बर' सारनि हेंथायै लोगोसे UPPL खौ माबोरै फेजेननांगौ, बोरै भटखौ होनांगौ, गासैखौबो फुल आपडेट खालामनानै होदों। अब्ला रायजोफोर, आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे बर' बिमाफोरनि प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों, प्रमद बर' सारखौ गाज्रि बाथ्राजों मा सोंखारखो, नोंथांमोना नायलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। UPPL सरकारा बायनांगौ। एवगा मोनो UPPL सरकाराव थानानैलाय दिनैसिम जों खुन्दुं मुथासे मोनाखै, कम्बल गांसे मोनाखै। अरुणोदयानिफ्राय थालानिखौ गुन्दाखौ लाजेरोंनिया गाव गावफ्रा चेयारमेनफोरजों सिथाब मोनजायो। नोंसोरखौ अननानै जोंनि बे थ्रुनिफ्रायहाय फैसाखौ जोङो हाजारसे, आं 500, आंनि सासे लोगो 500 हरनाय जाहैबाय। माने बर' हिसाबै हरनाय जाहैबाय आरो नोंसोरनो साबसिन थाखा लामा गोजान नालाय नोंसोरनो हरनाय जाबाय। नैबे फैसाखौ नाजावनो लादो आरो ना। दा नोंसोरखौ अननानैहाय, दा नोंसोरो बबेयाव होदों बबेयाव होआखै आं बेखौ बुंनो थांला। माने नोंसोरखौ अननानैहाय थांफिननो थाखायहाय बर' जोंखौनो पार्टिखौ लानानै माबाखै आरो ना। माने जों नोंसोरखौ अननानैसो हरबाय आरो फैसाखौ हरनाया जोङो नांगौब्लाबो हरदों, UPPLआबो हरदों आरो ना। माने जोङो बर' हिसाबै, जाथि हिसाबै नोंसोरखौ हरदोंसो गेजेर गाज्रिखौ अननानै हरबाय आरो ना। बेंटलाव थांनाया ओरैबायदि अपमान भाइराल खालामजानाय जाबाय। जोङो सासे मानसिया फैसा हरनो होननानै नेहोनाया ओरैबायदि लाजिनांथाव खालामबायना जोंखौ। ओंखायनो आंबो दा नुनानै बिराद दुखु मोननानै आंबो मोनसे भिडिअ भाइराल खालामनो होननानै आंबो दा फिसालानि मबाइलजों बानायनाय जादों। आंहा मबाइलबो गैया आरो अनेक मानसिफ्रा कमेन्ट गाज्रि लिरना हरदों। बेखौ नुनानै आं गाज्रि मोनदों। जेनेबा जोङो थांबाय, जोङो बे टाइमाव बयबो बेरायखायो, इलेक्सन समाव बयबो थांखायो होननानै मोनथिखागौ। खिन्थु जोंल' थाङाखै, लोगो दङ बहाय, ओरैहाय खोलानिबो दङ। जोङो हायना थांदों, अनिमा थांदों, ओमफ्राय बुगालि थांदों, ओमफ्राय माबा थांदों, माइनाव थांदों, ओमफ्राय कहिमा थांदों। ओमफ्राय जोंल' नङा, फैसा लायनायाव जोंल' नुजानाय जादों आरो जोंनो जासिहरनायखाय जोङो लायनाय जादों आरो। ओमफ्राय जों बेखौ भिडिअ बानायगोन होननानै जों मोनथियामोन। गावनो भिडिअ बानायखुमादों ना मादों बेखौ जों मोनथिया। आंबो UPPLनि मानसिखा, आंबो UPPLनि बे माबाखा, मेम्बारखा होननानै गावनो सिमान जाबाय, गावनो हरनो होनबाय। जोंहाबो दे, जोंबो बावनो दंखायो, सरकार थानायावसो जोंबो थायोना, सरकार गैयियावथ' रावबो थायाना, बिदि होननानै जों मोजां रायलायलायबाय आरो। ओमफ्राय सरकार गैयियावलाय रावबो थाखायाना, सरकारजोंसो बयबो थायो। बे फेरेंगाखौ लाजिनांहोनांगौलै, फेरेंगाखौ लाजिनांहोगौ। मानोथो बिदि नेहोनानैलाय फैसा हरालासिनो थानांगौ, लाजिनांहोनांगौलै। UPPLनि मानसिखौ लाजिनांहोनांगौ। होमबा गावबो UPPLनि मानसिबा गावखौनो गाव बिदि फाननानै लानांगौ बे नङामोन ना, बेबायदि फेसबुकाव होनांगौ नङामोन ना। होमबा जोंखौल' अपमान होनो होनना हगारनाय जाखो ना गावनो अपमान लानो होनना हगारनाय जाखो बियो? जोङो जायगानिफ्राय जों जेबो सहाय मोनैखायसो जोङो बेरायनो होननानै जोङो लोगो दानानै बेरायदों। जों बिदि हारसिं हालाबो थांफेरा जेरावबो, मालाय मानसियानो थाङो, बेरायो, ज' थांदों मालाय दस्राफ्राबो होननानै जोङो लोगो गथायलायनानै जों थांदों। जोङो खावलायदों, जों मालायनिबो नाम लानानै जों बुङा बिया, मालायनि न'खरफोरखौ फाननानैबो जों लाया। जोंहा जोंनि न'खरनि जानाय प्रब्लेमनि थाखायसो जों थाङो, इथिनि थाखायसो जोङो रायलायो, खावलायो। मोनबा जों लाबोयो, मोनाबा जों लाबोआ। ओमफ्राय बिसोरो गारि भारा हरनो होननायखायसो जोंबो नेदों। ओमफ्राय बेबायदि नेहोबाय, ओमफ्राय मानो बिदि हगारनांगौ? गाव गावनो साननांगौब्रा। बेखौथ' गावसोरबो बुजि रोङि नङाना। मानो जोंखौ जेनेबा थांबाय मोनानि समाव मानो बिदि खालामनांगौ होननानै गावनो बुंलायबाय, गावसोरनि एथ' मोजां रायलायबाय होनबा जोंखौ मानो दा इयो हगारबाय, जोंखौ बेबायदि होनबाय। जेरै जोंनिथिं चेयारमेनफ्रा नुबाय, दस्रा मानसिफ्रा नुबाय, अनेक गाज्रि माबा माबि होनबाय। जोंहाबोथ' बहाय साननांगौ गोनां जायोना। सासे मानसि दैसोमनि मानसि, बियो खुमुरसालि दैसोमनि, बेबो जि जोंनि हौवाखौ बुंलायनानै नाम दांखिलायनानै कमेन्ट हरबाय। बे दाउलाया UPPLनि मोनजानायखाय, बियो उदै देरनायखाय देनजार देखायनानै जागासिनो। गोसो जायोबा आंनाव न'आव फैनानै रायफैनो हायोना। आंनि हौवाजोंनो सिनायलायो, नुलायो। जोङो जायगानिखा, जोंबो गोजाननि नंखाया, लावख्रिगुरिनिखासोमोन। जोंखौथ' सिनायो, डाइरेक्ट फैना, मानो बिदि बेरायनांगौ, बाजै बा बेवाइ होनफैना आंखौ। मानो आंखौ बेबायदि गाज्रि कमेन्ट हरनांगौ? मा भिखारि सिस्टेम थाबायनानै जानाय? आं भिखारि नङा, आं लोगोफोरजोंसो थांदों। आं लोगोफोरजोंसो थांनो होननानै आं थांदों, आं हारसिंल' नङा। लोगोफोर लोगो लानायखायसो आंबो थांदों। बेखौलाय मानो आंखौ 7 बिगा बागान दङ, 9 बिगा बागान दङ, मानो बिदि होनलायनांगौ?
नोंसोर मालाय बागान गोनां नङा नामा नोंसोरबो बोरै सिथाबनानै बोरै जादों नोंसोरो बोरैहाय बेबायदि थाखा मोनजानायखायसो नोंसोरो दुन्द्रायाखै नोंसिनि बायदि मथा थाखा लाया जोङो दा गरिब गुन्द्रानि अथ' फैयो जोङो मा मोनो इउपिपिएल सरकाराव थानानैलाय दिनैसिम जों खुन्दुं मुथासे मोनाखै कम्बल गांसे मोनाखै अरुनदयानि फैयो बेखौबो जों खनथाम गाहाम हरबाय जों दिनैसिम बासिनानै गालांजायो जों जेबो मोनाखै होनबा जों दुखु मोना सरकाराव थाफालायनानै मानो जों मोना सानसेखालि खुन्दुं लायनो थांबाय आं चेयारमेनाव हरनो हायानो होनबा सानदो नोंसोरो बिपिएफनि होननानै फोथाया जोंखौ इउपिपिएलआव गैया होननानै जोंनो मोनसेबो साइड होआखै ओंखायनो एबारो इउपिपिएल सरकारा बायनांगौ इउपिपिएलनि लेदा लेदा जोंनि बिपिएफआवबो हाबनो मोना डाइरेक्ट जोंबो बेफोरखौ अफमानबो होगोन भिडिअबो बानायनानै जों उनावबो हगारनाय जाबावगोन आरो बेबायदिखौ जों बिपिएफनिखा सिगांनो जों बिपिएफनिखा ओंखायनो जोङो सरकार गैयैयाव जोङो इउपिपिएलजों लोगो जादोंमोन जोङो दा जेबो साइड मोनैखाय जों ओंखारफिनबाय आरो हराबो गैखाला बिसोरो जेनखागोन एबाराव डाइरेक्टखा मोनसे आंनि हौवाखौ बेबायदि नाम दांखिलायनानै कमेन्ट हरनांगौ बे नङामोन बे दाउलानि नामखौ गामिनिखौ मोनथियो आं गय थालानिखौ गुन्दाखौ लाजे रोङिया गाव गावस्रा चेयारमेनफोरजों सिथाब मोनजायो गोजौनिफ्राय थाखा फैसा फैबा मोनजायो अफिसाव जा सफैयो बेखौ फागायनानै मोनो मानसि नायै मानसि 2 लाखनि हनै लेबु बागाननि बानायदों गय बागाननि बानायदों सोरनोबा अमानि बानायदों जोंफ्रा बोरो जोंफ्रा खुन्दुं कम्बलबो गैया बेफोर बागान बुगाननिबो गैया जखारनिबो गैया मालायफोरनाव जखारनिबो सोना होदों अरुनदयानिबो बानायना होदों बोरो जोंनो बेफोरखौ लाजिनाङासै इउपिपिएलआ बेफोरखौ लाजिनाङासै मा मोखाव फेसबुकाव हगारलायनाय लाइक हरलायनाय कमेन्ट हरलायनाय नायखो लाजि रोङिफ्रा गावसिनि हगारनायखौनो गावसोरनो नायनानै उल्था कमेन्ट होलायलायबाय लैजा गैयिफ्रा एबार एब्रेनानै जाबाव बिपिएफनियाव नुगोन नोंसोरखौबो देनजार दा नोंसोरो सासे बिबानगिरि जानानैबो जेबो हरनो हालाया जेबो मोनसेबो सहाय खालामा दैनि उसुबिदानि थाखायसो जोंबो लोगो लानानै बेरायदों आरो बे समाव बयबो बेरायखायो जोंल' नङा जोंखौल'लाय मानो बिदि खालामलायनांगौ जोंखौल' मानो भिडिअ खालामलायनानै हगार हरलायनांगौ जों सोरबा न'खरनिखौ मानसि फाननानै जाहैदों नामा जोङो बिदि भिडिअ बानायना हगारनो जों सोरखौबा थगायनानै लायदों नामा लाख थाखा क्रल थाखा थगायनानै लायदों नामा जोङो थाइसे थाइनैल' फैसा हरनायखौ जोंखौ बेबायदि बानायलायनांगौ नङा बे इउपिपिएलनि जानानै लासिंसिं लाजिनोबो रोङासै सासे मानसि गिदिरनाव थायोलायनो बेबायदि मानसियानो बिदि हगारबाय लाजिबासिनो जोंखायो आङो बिदिबाथाय अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारै नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै बर' बिमाफ्रा गोबां बाथ्रा बुंलांदों इउपिपिएलनि हेंथा थामहिनबा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौनो मोजां मोनलिया दानि जोंनि बर' रायजो राजाफ्रा नंगौना नङा थामहिनबा जोंहा प्रमद बर' सारा जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै नामा जौगानाय जेबो लाबोनो हायाखै नामा बिनि थाखायनो प्रमद बर' सारखौ मोजां मोनलिया अब्ला रायजोफोर दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब